खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों HSLC नि रिजाल्टखौ माबोरै नायगोन बेखौ खिन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय लोगोफोर। बिनि थाखाय जों सिगाङाव गुगोलाव थांग्रोनांगोन। आं क्रोम ब्राउजाराव हाबबाय। बे गुगोलाव टाइप खालामनांगोन जोङो www.sebaresult.org। बेनि उनाव जों बै गाहायाव नुदों सेबा 2020 रिजाल्ट पावारेड बाय इडुएट। बाय क्लिक खालामदो लोगोफोर। अब्ला जों नुगोन बाहाय लिरनाय दङ दि 6 जुन 2020 फुंबिलिनि 9 बाजियाव जों नुगोन। रिजाल्ट विल बी डिक्लेयार्ड ऑन 6 जुन 2020 at 9 AM लोगोफोर। नोंथांमोना रिजाल्टखौ नायनोबा स्कुल कोड, रोल आरो नाम्बारखौ टाइप खालामनानै नुगोन लोगोफोर। बे वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै होगोन। नोंथांमोना डाइरेक्ट क्लिक खालामनानै रिजाल्टखौ नायनो हागोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो। एसेनोसै।